हेल' हाय खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दंना वेलकाम टु अनजालि बसुमतारी मिनि ब्लग दिनै बोथोरा अखा हानानै थांखांबाय जोंनाव जुब जुब हादोंमोन न'आवहा बुंदों खान्थाल जानोबा जाफै थाइसे मोननानै दङ होननायखाय जों पियना दांदो हाग' हाया हाबाय आरो खान्थालखौ ओमफ्राय बिथिं बख'दों मोनसे मोजांखौनो मोनदों आरो मोजाङानोमोन फार्स्ट खान्थाल पियनानो दावग्रोदों आरो जोङो ओमफ्राय आंबो जानानै नायनोसै न'नि बेसादफोरा ओरैनोबाबो गोथाव जाखायो नङा होनबा न'नियालाय ओमफ्राय फ्रेस जायो जेबो मुलि गैया बेयावहा फ्रेस दंफाङावनो मोननाय ओमफ्राय बिथिंगालाय दादाय फैदों फै फोथार नायनोबा होननायखाय आंबो थांबाय पियनाबो न'निनो थाइजौ जि टेस्टि मोननानै दंमोन बेखौ आखाइयाव लानानै जायै आं फोथाराव मोनफैबाय आरो ओमफ्राय खोथिया जा मोजां जौनानै दंमोन फोथारफोरा रेडि ना गायनो दे बिदिब्ला मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम बाय बाय